दावसो देलाय इसिबां हराव बेग लालायना मानो फैखोहाय जोंहानावलाय? आंनि हाबा गाबोन बेनिखायनो न'निफ्राय खारखुमाबोबाय आं। आयु गाबोननो हरनोसैबो नोंखौ। औहाय बदतमिस बोराया आंखौ हाबा खालामनो लुगैथारबायनो। गाबोननो हाबा दङबालाय मानोथो फैदों नों दावसो देलाय जोंहानाव? नोंथ' मिथिखायो दुमफाव आं बोराय हौवाखौ मोजां मोना, सेंग्रा मोजांखौल' मोजां मोनो होननानै। बोराय हौवाखौ मोजां मोनामोनबालाय मानोथो लाइन मारिनाय? मानोथो बेनिफ्राय फैसा थाखा लानो नोंलाय? उफाय गैयावसो लादोंहाय दुमफाव। सोर मिथिगौ दे बे बोरायादि आंनि खिथु जाथारगोन होननानै, आंखौ हाबा लागोन होननानै। आं जेबो मिथिया, थांबा थां, आं नोंखौ बे बाराव नोंखौ जेबो हेफाजाब होआ। माबा मोनसे ना माबा मोनसे भुल खामानि मावखागोन आरो। बेनिखायनो गावनि प्रब्लेम गावनो सल्भ खालाम। आं दा मा खालामबावनांगौ दे दुमफाव? नोंसो मिथिसिगौ दा, आं जेबो मिथिया। आयौ बाला, बे बोराय हौवाजों बोरै हाबा जानो दे? बोराय हौवाजों आङो खुदुम जानो दे? छी सानबानो गोजांस्रिउ मोनोहाय बाला। जेब्ला बोरायनिफ्राय मबाइल लादोंमोन, फैसा लादोंमोन, बै समाव गोजांस्रिउ मोनाखैमोन? ओहो, बै समावलाय बोरै मोननांगौ जाखो? रंजादोंसो दा मबाइल गोदान मोननायनि। होमबालाय थांदो बोराय हौवाजोंनो हाबा जाहैदो। बेयाव जाथफाद होनफैलाबाय थानाङा, आं उन्दुनांसिगौ। ओइ दुमफाव, आंखौ बासायदो ना, आं बोराय हौवाजों हाबा जाया। जेबो मिथिया, गावनि प्रब्लेम गावनो सल्भ खालाम। आंखौ हेफाजाब होला आरो नों दुमफाव। नोंखौलाय सोर बोराय हौवाजों लाइन मारिनो खोन्थानाय? आं बुंखाबायानो दा, फसायनाय सेंग्राफोरखौ मोना, फसायिफोरासो खारफालाबायो होननानै। बोरायखौलाय फसायदोंना फसायाखैमोन नोंलाय? बोरायखौ फसायाखै, मा फैसाखौसो फसायदों आं बोरायनिखौ। होमबालाय हाबा जाहैदो थां, बोरायनिफ्राय फैसा लाबाय थादो। आयु बाला, मा जाबावगोन दे? है थफिरामनावनो खारस'नहैनोसै आं। बापावै इसेबां हराव सोरथो दरजा बुफैलायखोब्रा? साखोनद्रासो जाखोना मोदाय सिख्लासो जाखोब्रा इसेबां हरावलाय? र' दरजाखौनो बुखावजोबथारसिगोन नामालै? आयु बाला। बापावै माथो सनि ग्रहआसो फैदोंलै आंनि न'आव? ओइ दावस्रि देलाय मुसुगुर फुलायलाय, आंनि न'आव इसेबां हराव मानो फैदोंलै नों? थफिराम, आं जोबोद गिदिर खैफोदाव गोलैबायहाय। मा खालामबावगोनथाय आं? नोंलाय बोरै खैफोदाव गोलैनांगौ जाखोब्रा दावस्रि देलाय? नों गावनो खैफोदखा माथो। ओइ बदतमिस, मानसिखौ बिदि बुङो आरो? आंसो मिथिगौ दा, आं बेसेबां दुखुआव दं। दुखुआलाय मानसिफोरनाव थाफाखायो माथो, जेरै मानसिफोरनाव मोदोम मोखां खुगा आथिं थायोना, थिग बिदिनो दुखुआबो जोंजों लोगोसे थाफायोब्रा। ओइ बदतमिस, बारा गियानि देखायनाङा दे। आंहा दुखु जादों, बेवहाय नोंहा लेक्सार होदों। आं लेक्सार होआखैलै, आं नंगौखौसो बुंदों। देलाय बुंलाय, मा दुखु जादों नोंहा? माबाहाय, आइया आंखौ बोराय हौवाजों हाबा हरनो नागिरदों आरो। बेनिखायनो लाजि बांसिनबाबो नोंनाव खारसनफैबाय आरो। मा होनखो नों दावस्रि देलाय? औ थफिराम, लाजि बांसिनबाबो गन्थंखौ बहाबा दोनथ'नानैब्लाबो नोंनाव खारसनफैबाय आं। मानसियालाय सिमाङावसो थाबायनानै आंनिसिम मोनफैखो ना माखोब्रा? ओइ दावस्रि देलाय मुसुगुर फुलायलाय, सिमाङावसो थाबायनानै फैदों नामाब्रा आंनिसिमलाय? ओरैनोबा खायसे मानसिफ्रा सिमां नुनानैनो मोगथाङाव थाबायनाय हुदाबो दंना। ओइ बदतमिस, आं सिमाङाव थाबायनानै फैयाखै दे, आं मोगथाङावनो फैदों। जुदि फोथायाब्ला आंखौ खेबनानै नायबानो जाबाय आरो। बापावै नंमारगौसो नामाब्रा? औहाय थफिराम, आं नोंनाव खारसननो फैदों, गावहा थाबखौनो बुजिया। नोंनि खर'नि मेलेमा बहाबासो दंहैयो नामाब्रा? बे नोंनि खर'नि मेलेमखौ सोर लांखो? आंनि न'आव फैनानै जानला मानला होनफैनाङा नों, मिथिबायना? आं जानला मानला बुङाखैहाय थफिराम, आं नोंनाव खारसननो फैदों। आं बोराय हौवाजों हाबा जाया होनबाय। सोर बोराय हौवाया हाबा खालामनो नागिरलायखो नोंखौलाय? दाखालि दुर्गा फुजायाव नुनाय बोरायाना, बेजोंनो हाबा होनो नागिरदों आंखौ। नोंथ' बे बोरायखौ आबौसो होननानै बुङाखैमोन नङा होनलाय? नोंसानि न'खरनि आबौजोंनो नोंखौ हाबा होनो नागिरदों नामा? मासि मुगैथावथाव बाथ्रा बेलाय। औना थफिराम, जोबोद मुगैथावथाव ना? बे बोरायजोंनो आंखौ मुगैथावथाव हाबा होनो नागिरदों आरो। बोरायाबो इसेबां बोराय आरो बेनि सायाव न'नि मानसि गावथारजोबगोनलां गासिखौबो, बेफोरबायदि न'निजों न'नि हाबा जायोब्ला। न'निलाय नङामोन आरो, आंनि सिनाखिसो। आच्छा, बिदिब्ला नों आंखौ थगायदोंसोमोन आरो? मानो थगायनाय खोन्थागोन ना? आं सैथो बाथ्राखौनो खोन्थानोसै नामा? नों रागा जोंनाङा दे। मा सैथो बाथ्रा? माबाहाय, रावजोंबो सेंग्राफोरजों गोसो थोजायैखाय आं बोरायजोंनो लाइन मारिदोंमोन आरो। बे बोरायनिफ्राय आङो मोननैसो बुस्थुबो लाबाय आरो। दा बोराया गावजों लाइन मारियैखाय आंखौ हाबा खालामनो नागिरदों। ओमफ्राय जोंहानि आइयाबो आंखौ बोरायजोंनो हाबा हरनो नागिरदों।
दालाय मिनिनांगौना रागा जोंनांगौ जाखो आंलाय मालायनि थाखा फैसा जाग्रा आरो बेबो बोराय हौवाजों लाइन मारिग्रा न'नि आबौ जायो आमाय जायो होननानै खोन्थाग्रा नों हौवा मानसि जानांगौमोनलै दाउस्रि देलाय आयौ मानोबा नों जुदि हौवा जानायमोनब्ला दाउस्रि देलाय नोंखौ फुटबल बायदि बिथिं जोहरलाय बैथिं जोहरलाय ओरैबायदि जोगौमोन आं नोंखौ आयौ बाला माबायदि होनखायो हौवा नागिरना मोनासै नों बोराय हौवाजों लाइन मारिनो बेबो गाबोन थैहांहां सम्फद थैहांहां बोरायजों मोनाखैथ' आरो मोनैखायनोथ' बोराय हौवाजों लाइन मारिदोंमोन आरो दा मोनफ्लांबाय दा मस्लाया आं जाहैदो बोराय हौवाजोंनो हाबाखौ आं जायाहाय मा आं नोंनावसो खारसननो फैदों बावबाय नों दाउस्रि देलाय बैसागु बोथोराव आंनि न'आव खारसननो फैनाया जिअ टावार गैया होननानै खारफिनलांनाया बावगारबाय नों आं बै समाव बारा बुजियामोन आरो एसे उन्दैमोन आरो माब्रै बैसागु बोथोराव एसे उन्दैसिन जानांगौ जाखो नोंलाय नोंथ' बे बोसोरनि बैसागुआवनो खारसनफैदोंमोन आंनाव एप्रिलाव औहाय थफिराम आं बुजिदों अब्लाबो आङो थांनाय एप्रिलाव एसे उन्दैमोन दा एसे देरबाय आरो ना फैगोन मासाव नभेम्बराव आरोबाव देरबावगोन आरो बिनि उनाव डिसेम्बराव आरोबाव देरबावगोन बिदिनो देरलांबाय थागोन बुजिनायाबो बारा जागोन ओंखारलां आंनि न'निफ्राय दानो आं बोराय हौवाजों हाबा जाया आं नोंजोंसो हाबा जागोन मालै दाउस्रि देलाय आंनि न'खौ दाउ गन्द्रा बायदि मोनदों नामा नों गावनि बिगोमानि न'आव थांनो रोङाबाथाय मालायनि गन्द्रायावबाबो थ्रोबहाबना थानोसै होननाय बायदि हाबगोन नामा नों बिदि नङा सानसे समाव आंखौ नाङा होननानै थांफिनदोंमोन दालाय मानो नांगौ जाफिनखोलै बिनिखायनो मानसिफोरखौ मालाबाबो नाङा होननानै मुगैनानै थानो नाङालै सानसे समाव बे नाङि मानसिखौनो नांगौ जाफिनो बेनिखायनो आं बुजिबाय आरो नोंनाव फैफिनबाय दाउद नाङालै आंनो नोंखौ अब्लाबो जल्दि ओंखारलां आंनि न'निफ्राय आयौ बाला आं थाङाहाय थफिराम दरखार गैयालै थफिरमा एसेबां दाम खमि मानसि नङालै जाय सिख्लाखौ अनखांखां मोननानै हाबा खालामनो नागिरदोंमोन बे सिख्लाया दुगिनानै आंखौ नाङा होननानै बुंदोंना बेफोरबायदि सिख्लाजों इगनर खालामजानानै आरो एक्सेप्ट खालामफिनथारालां थफिराम आंखौ लाखिदो ना नाङालै दाउस्रि देलाय नों सासे सनि ग्रहसो नों जेराव थायो बेयाव बिपदसो गोग्लैयो आयौ बाला बिराद गोबावसैमोन थाखा थिंख्लिनि बिगोमाखौ खबर लानो फैया दिनै खबर लानोसै हेलौ मोदायजो सन्थला खुलुमबाय मोदायजो मा खबर सन्थला थाखा थिंख्लिनि खबरा माबोरै बिराद मोजांलै मोदायजो नों थाखा थिंख्लिखौ आंनो हरनानै जोबोद मोजां खालामबाय आं दा जेखौ बियो बेखौनो मोनो बेनिखायनो आं नोंनो आंनिफ्राय बिराद बुरजा थेंकिउ होनो फैदों आं थेंकिउ सन्थला मोदायजो बुं सन्थला आं जेरै बुंदोंमोन बेखौ मानिदोंना नों मोदायजो आं थाखा थिंख्लिनि सोमोन्दै रावनोबो खोन्थायाखै सन्थला मोनसे खोथा खोनासं बे थाखा थिंख्लिया नोंनि थाखायल'सो मालायनि थाखाय नङा नाथाय आं नुनो मोनदों मालायफोराबो नोंनि थाखा थिंख्लिखौ बाहायदों गसाइ सोर बाहायखोब्रा आंथ' माथो रावनोबो खोन्थायाखै सन्थला बे थाखा थिंख्लिनिफ्राय बिराद बुरजा उइस बिनाय जाबाय सोर बिखोब्रा बे थाखा थिंख्लिजों सासे एमएलएआ गावनि मानसिखौ मोनफिनबाय सासे गोसोखांथि गोमानाय हिनजावा गोसोखांथि मोनफिनबाय आरो सासे मानसिया साख्रि मोनबाय महाराजा हाफां आरो बुमब्रमा मोननि खोथाखौ बुंदों होमबा सन्थला बे थाखा थिंख्लिया नोंनिल' मालायफोरनि थाखाय नङा आं नुनो मोनदों नों थाखा थिंख्लिनिफ्राय नोंनि लोगोनि थाखायबो साख्रि बिनानै होदों लोगोनालाय लोगोनि दुखुखौ नुना होबायब्रा नाथाय आं बे थाखा थिंख्लिखौ नोंनि थाखायसो होदों माबाफोर गोरोन्थि जाबाय नामाब्रा सन्थला बे थाखा थिंख्लिनिफ्राय नों जेबो बिनानै मोननाय नंला मानोब्रा मोदायजो मानो होनोब्ला बे थाखा थिंख्लिखौ नोंनि थाखायसो हरदोंमोन आं नाथाय नों मालायनि थाखायबो बाहायफादों आंनि लोगोथार आरो लोगोनि दुखुआव हेफाजाब होआब्ला बोरै जानांगौ जाखोब्रा मानसियासो मानसिखौ अननांगौ दा नङाबा सोर अनगोन मानसिया मानसिखौ हेफाजाब होनायासो मानसिनि गुबै धोरोमनो बेनिखायनो आं धोरोमखौ फालिदोंब्रा अब्लाबो सन्थला बे नोंनि थाखायल'सोमोन मानसिया मानसिखौ हेफाजाब होनो मोनलायाबा नाले आंनो थाखा थिंख्लि नाङाबो आंनो कारसार नाङाबो आंनो थाखा थिंख्लिनि फैसा बाय मोदायजो जेराव मानसिया मानसिखौ हेफाजाब होनो मोनाब्ला आंनाव थाइनै बारा थानानै गुबुननोबो थाइसे हराब्ला आंनो नाङालै आंनो बिदि थाखा थिंख्लिखौ नाङा आंनो ओरैनो मोननाय फैसा थाखाखौ सन्थला मा
आइजो खोनासंलाय बुं दे मा खोनासंनांगौ सन्थला नों जोबोद मोजां बेखौलाय बयबो मिथिखायो सन्थला नों नोंनि खोथाखौल' साना नों गुबुननि खोथाखौबो सानो बेनि थाखायनो आं जोबोद गोजोननाय मोनबाय नोंनि गोसोआ जोबोद साफा सन्थला आरो नों गावनि खोथाखौल' साना गुबुननि खोथाखौबो सानो बेनि थाखायनो आं जोबोद गोजोनबाय बेनिखायनो दिनैनिफ्राय नों थाखा थेंग्लिनिफ्राय जा बियो बेखौनो मोनगोन नंगौ औ सन्थला नंगौ थाखा थेंग्लिया नोंनि थाखायल'सोमोन नाथाय नोंनि गोसोआ साफा नों बयखौबो अनबाय बेनिखायनो आं जोबोद गोजोननाय मोनबाय आरो दा नों थाखा थेंग्लिनिफ्राय जा बियो बेखौनो मोनगोन धन्यबाद मोदायजो धन्यबाद आं जोबोद गोजोननाय मोनबाय नाथाय खोनासं सन्थला थाखा थेंग्लिनि सोमोन्दै जाहाथे रावबो मिथिया नङाब्ला नों खैफोदाव गोग्लैगोन धन्यबाद मोदायजो धन्यबाद आयौ बाला सोरजों रायलायदों सन्थला दासो देलाय नोंसो माथो औ आं दुखुथिया जिउ मा दुखुथिया जिउ जालायखोब्रा दासो देलाय दुखु जादों आरो बे गारियालाय सोरनि बेयो आंनि आयौ बाला नोंबो माहाजोन जाबाय आरो लाजियोलां आयौ बाला लाजिलायो आरो माहाजोन जानायाबो मालाबाबो माहाजोन जाफेराखै नालाय खेबसेनो जाबा लाजिनाय मोनलाय लाङोलां नोंलाय इसेबां हरालाय बहानिफ्रायथो फैखोब्रा बेग लालायनानै दुखुथिया जिउ जेराव बरादा लानानै थाङो बेयावनो खारनोसै आं सोर बरादलै दावसो देलाय नोंनि गोदान बयफ्रेन्ड नामा है बदतमिज बरादा खाफालखौसो बुंदोंदा आंलाय खाफाला जेथिं लाङो बेथिंनो थांनोसै आरो हे गसाय नोंना खाफालासो थाबायो मालायना आथिङासो थाबायो बदतमिजखा जेबो बुजिखाया बाल्ला आं थोंजों बुजिखादोंब्रा नोंसो बुंनो रोङाखै दा है बदतमिज नोंजों रायलायबाय थालां आं दोननानै फैनि नोंसानि न'सिम आं न'आव थाङा होननानैनो न'निफ्राय फैदों आरो दोनलांनोसो नागिरदों हे गसाय बहाबासो खारनो नागिरदों नालाय मानसिया खारनोलाय हागौमोन आरो नाथाय खामानि दामानिखौनो जेबो रोङा जेबो एक्सट्रा एक्सपिरियेन्सआनो गैया बेनिखायनो गोजानावबो थाहैनो बायो आं आरो न'आव थाबाबो बोराय हौवाजों हाबा हरनो नागिरो आइया सोरजोंब्रा आइयानो आंखौ बोराय हौवाजोंनो हाबा हरनो नागिरदों थखन थुलायनायजों आच्छा दाखालि दुर्गा फुजायाव नुनाय थखन थुनाय बोराया नङा होमबा औहाय बेनो नोंलाय माथो नोंसानि आबौसो जायो होननानै बुंदोंमोन है पालां थगायदोंमोन बदतमिज बोरायजों साननैसो लाइन मारिफ्लादोंमोन आयो गसाय हागौलै नोंबो जात खालामनो दा बिराद गिदिर जेंनायाव गोलैबाय आं मा खालामबावनोथाय आं दा न'आवबो थांनो बाबाय न'आव थायाबालाय बहाथो थानांगौ जाखोब्रा नोंलाय है बालां न'आव थाया बोराय हौवाजों आंखौ गाबोननो हाबा हरगोन हिनजाव मानसि बाहेरायाव हारसिं थाजायालै थौ जोंहानाव थाहैथ'दो गाबोन न'आव दोनलांगोन आं सन्थलानावनो थानानै गाबोन बहाबा खारनोसै नामा मा सानबाय थाखो थौदो होमबालाय बिदिब्ला नोंथांजों थांनोसै नोंथाङा खामानिफोरखौ थाब मावोब्ला मोजां जागोन बेफोरखौ जेबो जिंगा दासि आं हानायमानि आंनि खामानिखौ मावगासिनो दङ नोंथांमोनाबो गावबा गावनि खामानिखौ मोजाङै मावलां जागोन दे नोंथां ओरैनोबा जोंनि समाजाव निखावरिनि अनजिमायासो बांसिन बेनिखायनो जों निखावरिनि आंखालखौसो नायग्रोनांगोन सुफुंनांगोन निखावरिया जोबोब्लासो सोलोंथाइया जौगागोन सोलोंथाइया जौगाबासो हारि हारिमुवा बेरस्रांगोन हारि हारिमुवा जौगाबासो हादराबो जौगालांगोन बेनिखायनो मेंनाय गैया जिरायनाय गैया बे मास मोनसेयावनो गासिबो खामानिखौनो मावजोबनांगौ जागोन दे लिडार जानांगौआबो एसेबां गोरलै खामानि नङाथ' आरो ओरैनोबा मोजां खामानि मावब्लाबो मानसिफोरनि मेगनाव नुस'नानो गाज्रिखौल' नुयो थाथों मानसिफोरा मा होनबाय थाथों आं आंनि मावनांगौ खिनिखौ मावबाय थागोन अमा राजा डेन्जार एक्सनाव दङ माथो मानसियालाय उपाय गैयालै नारजि भाई मा गाननांगौ जायो नर्मेलाव थानो सानब्लाबो नर्मेलावनो थानो मोना माथो दे जिराय आच्छा नारजि भाई मा खामानियाव फैदोंमोन नोंलाय आं बाथ्राखौ बारा गोलाव खालामला थोंजोङैनो बुंखानोसै बे लाब्राफारा गामिनि लामानि खामानिखौ आं मावनो हागोन नामा अमा राजा बेखौनो आं नोंनि खाथियाव सोंनो फैदों बे खोथाखौ सोंनो थाखायनो नों आंनि न'सिम फैनांगौ जाबाय आरो फनजों सोंहरबाबोथ' जायोमोन ना
फनजों सोंनायनिख्रुइ फेस टु फेस रायलायनायखौ आं साबसिन मोनो अमा राजा बेनिखायनो डाइरेक्ट फैखाबाय आं आच्छा बारु थाइवानि लारु मा सानखो अमा राजा आंनो होनो हागोन ना बे खामानिखौथ' होनो हागौमोन नाथाय होननाय मोनसे सोदोबबो थाबावोना आच्छा बुंदो नारजि भाई खामानिखौ नोंनो होनो हायो आं सिन्था गैया नाथाय नोंनो खामानिखौ होनांगौब्ला बिराद सुबुंफोरनि नोजोराव गोग्लैगोन ना मानसि लाना मानसिनो खामानि होदों गावनि मानसिनोसो खामानि होदों मालायनो होआखै होननानै बुंगोन ना आरो नोंथ' नारजि भाई दुर्लाय मेदामनि फिसालाबावसो नोंनो होनो हासिनथारनाय नङा हा दुर्लाय मेदामनावलाय मानोथो सोङाखै नोंलाय अमा राजा आंबो न'नि मानसि होननानैनो न'नि मानसिनाव खामानिखौ बियाखै नोंनावसो बिफैदों आं होनो हानाय मोनब्ला जोबोद गोजोननाय मोनगौमोन आं नाथाय गावनि मानसिनोल' खामानि होयो होननानै मानसिफ्रा बुङो ना बेनिखायनो आं होनो हानाय नङा नारजि बुदां नांगौब्ला आं थफिराम थफि गेल्लानोनो होगोन जेबो नङा अमा राजा गोजोननाय मोनबाय नों गाज्रि मोना दे मोना मानो मोननांगौ जाखो नोंबो नोंनि रायखौ आंनि सिगाङाव खोन्थाबाय जेब्ला आं जेबो साना दे थेंक इउ नारजि बुदां दे अब्लालाय आं फैबाय जागोन दे नारजि बुदां नोंनो खामानिखौ होनो हानाय मोनबाथ' मोजाङानो जागौमोन आं होनो हानाय नङा आङो गावनि मानसिफोरनो आं रावनोबो खामानिखौनो होआ आङो जेरै बमब्रनोबो होआखै आं नोंनोबो होनो हानाय नङा नांगौबा आं मालायफोरनोनो होग्रोजोबगोन बेनि उनावसो गावनि मानसिखौ नायगोन आं दे रायजोफोर भिडिअखौ नायगासिनो दङबा लाइक होदोब्रा लाइक आरो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामदो फरायनाया मा जाखो मावराजा दहायनिफ्रायनो फरायगासिनो दं आं फरायलां मानो फराया हा प्यार दरनाखिया जाहरलायगासिनो दंमोन आरोना दानिफ्रायनो मबाइलाव हिन्जावसाफोरजों रायलायनो लाजिया नों जल्दि फरायनोबा फरायसो दिगदारसो दं दिनै हरनि 11टासिम फरायनांगौ नों नङाब्ला उन्दुनोनो मोननाय नङा नों आला हरनि 11टासिम आं हरनि 11टासिम फरायलाय मानो फरायालासिनो प्यार दरनाखिया जाहरलायबाय थागोन ना नोङो दानिफ्रायनो हिन्जावफोरनि सिगाङाव गावखौनो हिर' देखायदोंना सोरजों रायलायनायमोन नों हा सोरजों सानफ्रामबो रायलायहरबाय थायो नों लोगोफोरजोंसो रायलायदों दा लोगोफोरजों रायलायनाया प्यार दरनाखिया होनो ना प्यार दरनाखिया होननायालाय जेबो गाज्रि भाषा होननाय जायाखैना मा होननाय जादों प्यार दरनाखिया माने मा ओंख्रि जाखोसो होननाय जादों दा नोमफ्राय खोन्थानाय नोंनो प्यार दरनाखिया माने मा ओंख्रि जानाय हा नंगौलै प्यार दरनाखिया माने मा ओंख्रि जाखो होननाय जायो नोमा हांग्रि मोन्दिखौ हिन्दी रोङा सानदों नोमा हांग्रि मोन्दिया मा हिन्दील' साननैसोनि उनाव इंलिससो सोलोंबावसिगोन मानिबा बेयाव प्यार दरनाखिया माने मा ओंख्रि जाखोनो बे हांग्रि मोन्दिया कंपनी का मछली नहीं है हम भी प्रशांत सागर का मछली है आला आइ नोंबो प्रशांत लैथोमाखौ मिथिलायो मोनथिया जाबाय नैबे नोमा हांग्रि मोन्दिखौ लेखा फरायैखाय जाम्बि सानदों ओरैनो डिस्कभारि चेनेल नायाथ' आं अइल' प्रशांत लैथोमानि सोमोन्दैबो मिथिलायो आइ नों मानो मिथिया बेलाय प्रशांत लैथोमाया जाबाय बुहुमनि मादाव बयनिख्रुइबो देरसिन गिदिरसिन लैथोमा मानिबा लां नोंखौ हाय नों जोबोद मोजांलै तू कितनी प्यारी है तू कितनी भोली है मेरी माँ प्यारी माँ बुरखायदों आंखौ जल्दि लेखाया फरायनोबा फरायसो दिनै नों बेवहाय थानानैनो फरायबाय थानांगोन आं नायबाय थागोन ना थै थाइ गैया बेवहाय ओंखामा जाखांबाय जेब्ला फरायबाय थादो 11टासिम बेयाव प्यार महाबातनि खोथा रायलायबाय थादोंना नोङो लेखा फरायनो गारनानै बेनिखायनो फरायबाय था नों एसे ओरैनो सिख्लाफोरजों रायलायबाय दायानो जालायबायलै फरायलाबायनोसै एमाव बेटा फरायनाया मा सिरि गोसो सिङाव मुखस्थ' लादोंब्रा आफा आच्छा औ आफा आं गोसो सिङाव फरायब्लासो बिराद थाब फरायनो हायो आरो गोसोआवबो थायो साबास बेटा साबास फरायबाय था आं दसे उन्दुलांनोसै आं फरायथ'ला नामा आफा दावराव खोनागोन ना नों आं उन्दुलांखांबाथाय आंनि खाथियाव गराय सिंह मैदेर मोसा मुफुर गाबाबो आं सिरि मोना फराय थुइ साला फरायनो गगौबा बुंबाय फराय सदालाबाय एमाव बेटा फराय आबा आनो सानसे गोजोन खामानि मावबाय थानाया मेंबायना उन्दुदोब्रा आफा आंखौ टेनसन लानाङा फराय दाबो फरायबावाखैना नों फरायनोबा फराय नङाबा दाउ गन्दायावसो दोनहैगोन आं औलै फरायगोन मद डिस्टार्बयाव थाइलालि माखौ बुङो जाय बिफाङाव थाइला थाइसे थायनानै फिथाइफोरा थायफबनानै थायो बेखौनो थाइलालि होननानै बुङो नंगौना नङा जाखो मा नङा बेलाय थाइला थाइसे थायना थानायखौनो थाइलालि होननानै बुङोब्रा गाबोन सोंगोन ना आङो मास्टारनाव गाबोन सोंगोन ना आं थफिराम मास्टारनाव नंगौना नङा बिमायाबो देनजारथारलै जल्दि फराय 11टासिम नङाबा दाउ गन्दायावसो दोनहैगोन आं आलै आं उन्दुनो ओंखारबाय 11टासिम फरायाबा उन्दुनो मोना नों दिनै जल्दि फराय आं खोनागासिनो एमाव बेटा फराय बांद्राय दुस्थ' जामारदों नों गावसोराबो जि मोजां उन्दुबाय आंखौ फरायनो खोन्थानानै फरायनो बिराद मोजाङै फरायनि र'
मा फरायनाय जाखो बेलाय एमाव बेटा गावसोरानो आंखौ फरायनो खोन्थानानै फरायनो खोन्थाबानो बिदि फरायगोन नामा नों मोजाङै फराय एसे बुजिनाय बायदि आबा आंनि फरायनाय स्टाइलानो बिदिनो आंल' बुजियोलाय रावबो बुजिया फरायसालियावबो आरो आनजादफोरावबो गावल' बुजिनाय लिरबा जागोन नामा नों मोजाङैनो फराय आबा आं दा फरायथ'लालै बिराद उन्दुनो ओंखारबाय गाबोन फुङावनो सिखारनानै फरायनोसै नामा फुंनि बेसे टाइमाव नै बिनि सिखारनाया नंथारा मा एमाव बेटा आंखौ थगायदों नामा नों गाबोन फुङाव सिखारमारा नों सिखारगोनब्रा आफा सिखाराबा आंखौ रायना आच्छा रायनोबो आंखौसो फोरोंलायबावगोन नों आबा आं जुदि गाबोन फुंनि 5टायावनो सिखाराब्ला आंखौ सैमानि फिसा मोख्रानि फिसा अमानि फिसा होननानै रायबानो जाबायब्रा आच्छा एमाव बेटा आं गावखौनो सैमा होननानै लानांगौ नामा जाखो रायनोसो खोन्थादोंब्रा फिसायाथ' नों जोंनिनोखा ओमफ्राय सैमा अमायालाय सोर जाखो इनडाइरेक्टलि जोंखौनो सैमा अमा होननानै बुंदों नङा होमबा नों एमाव बेटा ओइ बिदि नङालै बिदि नङाना जाहाथे फरायनोबा फरायसो नों आइलाय खिनो ओंखारसोदोंलै थगायनाङा नोङो फरायनोबा फरायसो होनदोंना आं नोंखौ आइला आंखौ थगायदोंसो सानदों आरोना होमबा आं बेवहायनो खिगोन थां खिथां दुखुथिया जिउ र बिनि दुखुथिया जिउ होनबाय थानाया मालाबा दुखुथिया माब्रै देखायथारगोन आं बेखौ बांद्राय जामारबायलै बे एमाव बेटाया नोंनिनो आखल लादों आरो बिफा जेरै फिसा एरै सानसे दाउस्रि देलायखौ न'आव लाबोनाया मोजां जादोंना जायाखैलै लाबोनायालाय जेबो नङा आखलासो एसे बोरैबाना मानसिना निदान समाव मानसिखौ मोजांबाबो गाज्रिबाबो हारसिङै दोननो बायोना बेनिखायनो लाबोफाबायलां दा नों गाज्रि मोनबाय जेबो नङा दे मानसिखौ खैफोद समाव हेफाजाब होनाया जोंनि जिउआवल' खैफोद लाबोआबानो जाबाय आरो बेनिखायनो बमब्रद दस्तिखौबो लिंहरदों आं मानो ओरैनो लिंहरबाय आं ओइ दस्ति फै हाबफै बाप्रे बैथ' दाउस्रि देलायसो माथो दाउस्रि देलाय बेनिखायनोथ' नोंखौ लिंहरदों आं मा निउसाव होनांगौ नामा माबाफोर दस्ति दाना निउसल' जाथारबायलै नों रिपर्टार जाबाय नालाय आच्छा बुंलाय मानो लिंहरदोंमोन आंखौ नोंनो थांनानै सोंहैलाय आच्छा दे ओइ दाउस्रि देलाय आयु बाला बमब्रमा हा मा जादों बमब्रमा नों मासि मोजां नाथाय नोंना गार्लफ्रेन्डआ जि आंखिनिखा आंखौ जा रायनानै हरबाय नोंहाबा मा दाय मावनानै लादों दायलाय जेबो मावाखैमोनहाय आं होमबालाय माथो जादों आरो सन्थलानि न'आवलाय मा खालामफैदों नोंलाय बालनि आइया आंखौ गाबोननो सासे बोरायनाय हौवाजों हाबा हरनो नागिरदों बेनिखायनो न'निफ्राय खारखुमाबोबाय आं आच्छा बे इसोरनिख्रुइ सानथामल' उन्दैसिन बोराया नङा होमबा औहाय बालनि बे बोरायजोंनो बाथमिस मानो मिनिदों दे मिनियाबा माथोब्रा बोरायनाय हौवाजों लाइन मारिनानै हाबा हरजानो नागिरबाय नामा नोंलाय बे बोरायखौलाय मानो गोसथोनायमोनब्रा बेनिफ्राय आइफन गंसे लानो होननानै एसे फैसा थाखा जानो होननानै आरो मोनबाय दा मस्लाया मोनबाय दा ओइ बमब्र आंखौ हाबा खालामदोहाय ओइ दस्ति आंखौ बिनि थाखायसो लिंहरदों नामा ब्रा नङालै ओइ बमब्रमा आंखौ हाबा खालामदो नङाबा बोराय हौवाजों हाबा हरजासिगोन आं नोंखौलाय सोरथो गोसथोना लानो खोन्थानाय आं बोराय हौवाजों हाबा जायाहाय मा लेथ्रा बाथ्रा बोराय हौवाजों खुदुम जानो दे आं हाबा जाया आं नांगौबा थास' बिफांनि दालायावनो फासिनांना थैगोन आं नांगौबा दै गिलासेयावनो बारजुमना थैगोन आं थेवबो बोराय हौवाजों हाबा जाया आं दासो हा सिगां समाव बेफोर खोथाखौ सानासै नों दा सानबायना नोंसोर सेंग्रा मानसिफ्रा हाबा खालामाबा थैथारगोन आं गैलालै बे फाग्लिया माबा मोनसे खालामनासो लामासिगोन खोमालै गावखौनो र' एसे बुरखायनांसिगोन सन्थला आंखौ हाबा खालामदो ना हाबाथ' खालामनो हानाय नङा नाथाय नोंनो मोनसे आइडिया होनि आं मा आइडिया नोंना बोरायजों गाबोन हाबा नङा होमबा औ गाबोन हाबा जादो दे बोरायजों ओरैबाबो बोराया थैखासिगोन बारा गोबाव जोरनाय नङा बेनिखायनो बे बोरायजों हाबा जादो नोङो बेनिफ्राय मा नांगौ मा नाङा बोरायनिफ्राय लाखादो आयु बाला नंगौब्रा बोरायनिफ्राय बुस्थुफोरखौ लाखाजोबदो बेनिफ्राय बोराय थैबा सिख्ला बायदि थाफिनदो नाथाय आं फिसालाखौ गोसो थोयोना दा बेफोर उनाव जाबाय थागोन जायखिजाया हाबाल' जाग्रोदो नों औहाय नंमारगौ आं हाबाखौनो जानोसै दे बोरायजों